प्रथमावनो गोजोन्थों खुलुमबाय आरो नতুन बोसोर बैसागुनि गासैखौबो अननाय जासिनायखौ बावहरग्रोबाय। जोङो दिनैबो प्रेस मिट लानायनि खारनानो बेनो जाहैबाय जे जोंनि गेजेराव मोनसे बेले बेजे मिसआन्डारस्टेन्डिं जालायनानै दङ जे जोङो मानो उदियासल जे डिमान्डखौ मानो रिभाइभ खालामनानै मानो बिफिननो नागिरखो, जे जायगायाव फारसेथिं बड'लेण्डबो बिनो नागिरगासिनो दं। दा बेखौनो जोङो मोनसे क्लियारिफिकेसन होनो नागिरदों आरो बाथ्राया जाहैबाय बर' फिसा हिसाबै जोङो बड'लेण्ड मोनोमोनबा जोंहा बयबो गोजोननाया दंमोन। नाथाय 2027 जानुवारियाव Ptca एकर्डनि मुंजों जोङो मोनसे बड'लेण्ड स्टेट इस्यु डिमान्ड बेखौ जोबथेनायखौ जों नुनो मोन्दों। जायनि जुनै जोंनि मानसिया बे जिनिसखौबो मोजाङै खायसेया बुजियो बुजिया बुंनो हाला। दा जोंनि नोजोराव बड'लेण्ड स्टेट इस्यु डिमान्डआ अराय टाइमनि जुनै बियो जोबथेबाय थुंगेबाय। जायनि जुनै हिमन्त बिश्व शर्माबो दानि चिफ मिनिस्टारा होनदों जे आरो बड'लेण्ड खेथियाव নহ'ব, আমি সিদ্ধান্ত লৈছোঁ সব বড় অসমীয়া মিলি পেলাই আমি একেলগে ববা কৰি আমি অসমখন চলাই যাওঁ। बिनि माने मा जाखो? थारमाने बे कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सलुशना मोनसे जोंनि मानसिफ्रा गुबुन रोखोम बायखा खालामनानै प्रसार खालामो जे बे एबसुआसो खालामदों, सोरबा इउपिपिअआसो खालामदों, सोरबा बिपिअआसो खालामदों। बे नङा, एबसुआ जातीय संगठन हिसाबै अरायटाइम थागोन, खिन्थु बबे जिनिसा फाइनाल जादों बड'लेण्ड स्टेट इस्यु डिमान्डआसो कम्प्रिहेन्सिभ फाइनाल सलुशन जादों। थारमाने बड'लेण्ड स्टेट इस्युखौ फुल स्टप होनाय जादों बुंनो थाङोबा। दा सोरबाबा होनो जों मानिया बे एग्रिमेन्टखौ, बेलाय एबसुसो खालामना फैदों, जों गोदान दन दाबावगोन, गोदान आराम्भ खालामगोन। दा नाना रखम आरोखि बेखौनो होनदों जोङो एग्रिमेन्ट इज एग्रिमेन्ट। आरो बेयो जाहाथा दाखालि होनदों मोसौ फायखारिजों जायाखै, भारत सरकारजोंसो जादों। उइटनेस हिसाबै बिटिसि सरकार जोंनि दं, आसाम सरकार आरो भारत सरकारजों मिलायनानै मोनसे डिस्टिंक्ट एग्रिमेन्ट खालामनाय जादों। आरो बे जिनिसखौ आसाम सरकार भारत सरकारा सालि जारि खालामजोबनानै नायबिजिरनानैसो फाइनाल होननाय सोदोबखौ सोना होदों। थारमाने बड'लेण्ड स्टेट इस्युखौ फाइनाल। आरो बिसोरो बिथांमोना बेखौबो मिन्थिगौ जे बर'फ्रा आरोबाव मोनसे सर' दङ, मोनसे एकर्डनि उनाव आरो मोनसे आन्दलन खालामना ओंखारग्रा। दा बे जिनिसफोरखौ दिल्लीयावबो मिन्थिगौ, आसामावबो मिन्थिगौ। जायनि जुनै फाइनाल सोदोबखौ सोनानै बड'लेण्ड स्टेट इस्यु डिमान्ड फाइनाल मोनसे सलुशन होनानै बिसोरो एग्रिमेन्ट खालामनानै फैदों। बाथ्राया जाहैबाय दाना एग्रिमेन्ट, जोंनि मानसिफ्रा एग्रिमेन्टखौबो मानिया, है बेलाय एग्रिमेन्टसो, जेबो नङा, जों थांबावगोन आन्दलन खालामगोन। खिन्थु भारतनि जेसेबां हिस्ट'रिकेल एग्रिमेन्ट दङ, जेनेबा हमनानै लादो त्रिपुरा एग्रिमेन्ट 1949आव भारतजों सामिल जादों रानिया कान्चन प्रभा देवी। दानि त्रिपुरा बासिफ्रा होनोब्ला है बे एग्रिमेन्टखौ मानिया जोङो, गोदोनि रानियासो होलांदों, दा जों भारताव थाया, बेबादि होनबा जाबावगोन नामा? बे जाला। सिक्किमा हाबदों नोङो 1975आव भारतजों सामिल जादों। दानि सिक्किम बासिफ्रा होनोब्ला जों भारतजों थाया, बे एग्रिमेन्टखौ मानिया होनब्ला जागोन नामा? 1947आव जम्मु एन्ड काश्मीरा हाबदों, हरि सिं राजाया सामिल जादों। दानि जम्मु काश्मीरनि मानसिफ्रा होनब्ला जों भारतजों थाया, जोंनो आलादा देश नांगौ होनब्ला जागोन नामा? जाया। एग्रिमेन्ट इज एग्रिमेन्ट। बे मोनसे डकुमेन्टस क्रिएट जाबाय, बियो भारतनि माने सनानि बाक्सुआव दोनजाबाय। बे नोङो बे बड'लेण्ड स्टेट इस्यु डिमान्डनि आरोबाव जुदि नोङो सोरबा सोमावसारनाय ओंखारोब्ला बेफोर गासिबो रोखा जागोन। जायनि जुनै मोजाङै रायजो राजाफोरखौ बयहाबो गियान आरो बुद्धि दङ, सालिजारि खालामनानै नायनो जोङो खावलायहरो जे जोंनि मथेब्ला बड'लेण्ड स्टेट इस्युआ गैला। दा बुंनो हागौ भारतनि संबिधान मथे जोंनि डिमान्डआ जायजबो होनो, थिग আছে जायज। नोङो 1956 एसआरसि मथे भारतनि स्टेट रिअर्गेनाइजेशन एक्ट फजल आली आयोग, बियो 1956आव लास्टआव बियो मोनसे एक्ट जाहैदों। बाव होनदों खोथा सैथो, बावहाय होनदों लेंगुवेजखौ होननाय जादों, एथनिसिटिनि गोहो होनाय जादों, कालसारनि गोहो होनाय जादों, आरो लोगोसे जिअग्राफिकेल। दा बे मोनसे सिंगेल टेस्टजोंल' नोङो गोदान रायजोखौ दानो हाया। खिन्थु बे फजल आयोग कमिसनानो होनबावदों, साजेसन होदों, जुदि नेशनेल इउनिटि इन्टिग्रिटियाव माबा रिक्स फैयोबा बेखौ सालिजारि खालामनानै नायनाया मोजां। मानोना मोनसे रायजो गोदान, मोनसे इउनियन टेरिटरि दानानै
आरोबाव जुदि समस्या 100टा गोदान ओंखारबावोब्ला रायजो गोदान बा इउनियन टेरिटरिखौ दायैआनो साबसिन होननाय मोनसे साजेसन लिरनाय दङ बेखौ नोंथांमोना फरायनो हागोन बेखौ पेरा 2 आव मोनगोन 1956 SRC कमिसन पेरा 2 बेवहाय बे एखे फजल आय'गानो साजेसन होदों थारमाने एक्सटार्नाल सिकिउरिटि इन्टारनाल सिकिउरिटि जुदि बेबादि खहा जानायनि जुदि सम्भाबना दंब्ला भारतबर्षआव गोदान रायजो इउनियन टेरिटरि जाया दानिया नोंथांमोना हमना लादो एक्सटार्नाल रिक्स जेनेबा नोंथांमोना हमना जम्मु काश्मीरा फुल फ्लेजेड स्टेट खामोन डिग्रेड खालामनानै दानिया उदियासल नामैहाय नामाकरणैहाय गोदान रायजोखौ बिबोदोंमोन आरो बे उदियासल रायजो जायोबा दानि बिटिसिआ गेंसिबो खहा जाया जों जा मोनथाय मोनदों 2003 आव बे एज इट इज थागोन बेवहाय समस्ति रिजार्भेसन दं माबा दं हेन दं ट्राइबेलफोरनि सुरक्षा दं बे एज इट इज थागोन जेरेखम मेघालयनि सिङाव गार' हिल्स खासि हिल्स जयन्तिया हिल्स अट'नमासफोर दङ आसामनि सिङाव जेरै बिटिसि काउन्सिल उदियासलनि सिङावबो जोङो बिटिसि होननाय काउन्सिलखौ मोनगोन थारमाने जोङो मोननै एडमिनिस्ट्रेटिभ मोननो थांगासिनो दङ जोंना डाबल प्रफिट रायजो मोनोबा मोनसेया नोङो काउन्सिलखौ सालायबाय था प्रमद बर' सालायो ना हाग्रामा सालायो जोंहा बेखौ बुंनांगौ दरखार गैया आरो मोनसेया मोनबावगोन जोङो उदियासलनि नामै मोनसे गोदान रायजो मोनसे हेडक्वार्टार मोनबावगोन जों होमब्ला जोंहा माखौ गिनांगौ दङ गिनांगौ जेबो गिदिर खोथा गैया ओंखायनो रायजो राजाफोरखौ खावलायदों मालायफोरनि गुबुन दल संगठननि प्रल'भन गोदाव सोराव दैदेनलाबायनाय बेखौ मोजाङै जेन' सिन्था धारा खालामनानै नायनांगौ नायनानै जोंनि दलाव सामिल जानांगौ आरो बेबादि कुइसन ओंखारनो हागौ होमब्लालाय नागालेण्डआ बोरै जाया नङा होमबा त्रिपुराया बोरै जाया एथनिकेल रायजो बिथांमोनाबो मोनदों दा बे हिस्ट्रि बेकग्राउन्डखौबो नाया नागा मोनदों नागाजों एग्रिमेन्ट दं ब्रिटिश रिजननि टाइमावनो 1946 9 पइन्ट दफा होनो नागाफोरजों जे भारतआ स्वाधीन मोनब्ला बा जोंनो सेल्फ स्टाइलनि मोनसे गभर्नेन्स नांगोन एथनिकेल रायजो नांगोन नागाफोरहा कास्टमारि ल' दंजोबोमोन जनसंख्याबो फुल मेजरिटि नागा पाहाराव 10% मेजरिटि होनजायो ठीक आसे आरो बिसोरहा गासिबो मा होनो सासन क्षमता नोङो भारतनि पताकाखौ बिसोर उत्तोलन खालामामोन गावसिनि निजा बबेया दङमोन थारमाने 1800 ख्रीष्टाब्दनिफ्रायनो नागाफ्रा बे एलेकायाव स्वाधीन भाबै रायजो जायोमोन बे ग्राउन्डखौ नायनानै 100% मेजरिटि थारमाने आरो मोनसे खोथा दङ भारतआव 1956 आनो मेन फाउन्डेसन जे स्वाधीनता जाखांनायनि उनाव माबादि गोदान रायजो दानो माबादि एथनिकेल दानो ना लेंगुइस्टिक दानो ना मा रोखोम दानो बे 1956 एसआरसिनि नागानि जे कनफ्लिक्ट स्टार्टिं डिमान्ड बियो इन्डिपेन्डेन्स भारत स्वाधीननि सिगां आरो जोंनो संबिधानखौ होदों डक्टर आम्बेडकार रावआ 1950 आव बे 1950 आरो 1956 जे भारतआव माब्रै इउनियन टेरिटरि काउन्सिलफोरखौ दानो बहुत डिस्टिंक्ट भाबै सावरायनाय जादों बे संबिधाननि बिफोर जानायखाय बिसोरनि कनफ्लिक्टआ डिमान्डआ नागाफोरने 1956 नि एसआरसि मथेब्लाबो होबथानाय दंब्लाबो नागाफोरनि इस्युआ खनसे जम्मु काश्मीर स्टेटआ चिफ मिनिस्टारनि आन्डारजों जुदि गासैबो केबिनेटआ कनभिन्स जायोब्ला पाकिस्तानजों थांनायनि सम्भाबनाया प्रकट जाबायमोन जायनि जुनै दिल्लीया आर्टिकेल नाम्बार 370 खौ फोजोबस्रांनानै जम्मु काश्मीरखौ डिग्रेड खालामनानै इन्डियाया सामिल दिल्लीनिफ्राय डाइरेक्ट इउनियन टेरिटरि प्रशासनखौ गावनि आखायाव लादों दानिया फैदों इन्टारनाल सिकिउरिटि हमना लादो नोङो मोनसे गोदान रायजो दानायनि उनाव आरोबाव जुदि नाना रखम जातीय क्लेश माबा कनफ्लिक्ट बर' जुदि रायजो मोनसे दानानै पार्मानेन्ट पिस फैयाबा बे रायजो दानायनि मा लाब जायनि जुनै इन्टारनाल सिकिउरिटियाव जुदि माबा मोनसे हानि जाथावथाव माबा मोनसे गोदान रायजो दानाय जाथावथावब्ला बेखौ भारतबर्षआ खनले 10 बार सिन्था धारा खालामनानै नायगोन लोगोसे नोंथांमोना नुनो हागोन जेसेबांनाखि एथनिकेल रायजो दा बिनानै दङ गुरखालिनिफ्राय लानानै बड'लेण्ड नोङो दिमाराजिलेण्ड गार'लेण्ड राभा हासंलेण्ड बेफोर गासैबो मोनसे एथनिकेल रायजो बिबोगारनायखौ नुगासिनो दङ जुदि साप'ज दिनैनि दिनाव बड'लेण्डआ जायोमोनबा गुरखालिनो माखि होनाङा राभा हासंनो माखि होनाङा दिमाराजिनो माखि नोङो होनाङा जायनि जुनै जों नुहुरनो मोन्दों थांनाय 27 तारिख 2000 सनाव बड'लेण्ड स्टेट बेखौ फाइनाल कमप्रिहेन्सिभ सल्युसन होनायनि खारनानो बे मानोना दिल्लीया खिन्थु रायजोखौ दाबो होयो
खिन्थु दिल्लीया लुबैदों बेबादि नमेनक्लेचारजों जानांगौ जे नमेनक्लेचारै होयोब्ला पारमानेन्टलि पिस फैयो मोनसे गोदान रायजो दानानै पारमानेन्टलि जेन'बनि रायजो राजाफ्रा बेखौ एक्सेप्ट खालामना लायो थारमाने गोसोजों एक्सेप्ट खालामना लायो जे जोंनिबो मातृभूमि बियो बेबादि नमेनक्लेचारखौ भारतबर्षआ दाबो कनसिडार होयो मानोना नोंथांमोना नायनो हागोन बिटिआर जन्म जानायनि सिगां 3 मास सिगां लादाख जादों बिनि नमेनक्लेचारखौ नाय आरो जों बिनि नमेनक्लेचारखौ नाय बिखौ रिजायनानै नाय दा ओंखायनो रायजो राजानिसिम खावलायहरनाय जेन' सालिजारि खालामनानै नायो बड'लेण्ड स्टेटआ मालाबाबो जाया जाला बे चेप्टारा जोब्बाय ओंखायनो जोङो बे उदियाचल 1967 बेयाव स्टार्ट जादोंमोन ग्रेट फर्मार लिडार सरन समर चौधुरी बिथांमोना जे आरम्भ खालामदोंमोन जे जोङो नायदों बिथांमोना बर'आ मेजरिटिबो नङा दाब दाब जायगायाव रायजो जादलाबायो माने उराव सावथाल बांगाल जुंगाल नानानथा जातिनि मानसिफोर दङ हाइब्रिदाइजेसन बादि जायनि जुनै बै समाव एथनिकेल रायजो जादोंब्लाबो सरन समर चौधुरी बिथांमोना सिन्था खालामना नायदोंमोन 50 बोसोर 100 बोसोर दृष्टिभंगि दंमोन जोङो एथनिकेल रायजो बिनो थाङोब्ला जों माबा मोनसे लास्टआव जोङो टेकनिकेलि प्रब्लेमाव गोलैदों आरो जों मालाबाबो मोनजादों नेशनेल कंग्रेस लोगोसे ब्रिटिश रिजनजों दानिया फैदो त्रिपुराया 1949 सामिल जादों रानिया बेखौ सामिल खालामदों बे रानिनि नामा जाहैबाय कान्चन प्रभा देवी फिसायाथ' थैबाय फिसालाथ' नाबालक थारमाने भारतनि संबिधान गठन होनायनि 1 बोसोर सिगां त्रिपुराया फुल मेजरिटि खामोन बे प्रिन्सलि स्टेटमोन जायनि जुनै 72 आव त्रिपुराखौ नोङो इउनियन टेरिटरि होनाङो थारमाने संबिधान गठन जानायनि जों जेखौ फरायो जों जेखौ मानियो दा जोंनि जे मेन संबिधान बे संबिधान गठन जानायनि सिगांनि केस गोजा दानिया हमदो मिज'रामने गासिबो माबाया जाहैबाय नोङो लुसाइ हाजोखौ लानानै आरो बहाय मिज'फ्रा गासिबो मेजरिटि 100 सिप 200 सिप बेबादि थायोमोन जोंनि जा बिटिसिआव जेरखम सिपनि टाइटेल मोन्दों बे सिपफ्रा मिज'रामाव थाजोबोमोन गावबुरा टाइप एलेखानि ओनसोलनि सिप दा बे एलेखा फुल मेजरिटिमोन बिथांमोना फैनानै नेक्स्ट 1952 आव अट'नमास स्टेट मोन्दों अट'नमास काउन्सिल 1952 आव गोसोआव ला ओरैहाय एसआरसिया गठन जाबाय 1956 बिनि सिगां 1952 आव अट'नमास बिसोरो डिस्ट्रिक्ट मोन्दों परबर्ती समायाव 72 आव बिसोरो इउटि मोन्दों लास्ट रायजो जाबाय 1987 आव दा बेबादि खोथा दङ जायनि जुनै जोंनि मानसिफ्रा मोजाङै स्टाडि खालामा आंथ' सानदों गोदोनि लिडारफ्रा बोरै दैदेनबोखो माब्रै फुल स्टप मोनखो फाइनाल सलुसन मोनखो संबिधान होननायबो मोनसे जिनिस दङ जोंनाव बेखौ फल' खालामनांगौ ओंखायनो गासै रायजो राजा बिसेसकै जोंनि बर' भाइफोरखौ खावलायनाय जेन' मोजाङै सालिजारि खालामनानै नायो आरो जोङो होनो दाबो रायजो मोनो खिन्थु जोंनि बिनाया गासै जाति भाषा कमिउनिटिनि मानसिफ्राबो एक्सेप्ट खालामनो हानाय मोनसे नमेनक्लेचारनि नामाकरणजों डिमान्ड खालामला नोङो दाबो गोदान रायजोखौ मोनो जायनि जुनै जोङो उदियाचलखौ दिखांदों उदियाचलनि मानिया जाहैबाय जिस दिशा से सूरज उगता है उसी दिशा को उदियाचल कहता है बे जाति भाषा नङा बियो मोनसे नमेनक्लेचारा मिनिंफुल जे भारतनि उत्तर पूर्व रायजोनि रायजोफ्रासो गियान आरो बुद्धिनि आहरन केन्द्र थारमाने सान नुग्रोनाय माने गियाना फैग्रोनाय अरुणाचल जेरखम उदयगिरि अरुणाचल होननायबो जाति गैया अरुणाचलनि मानिया जाहैबाय उदयगिरि सानखाग्रा रायजो बे खोथा सैथो भारतनि उत्तर पूर्वनि अरुणाचल रायजोसो प्रथम सान ओंखारनायखौ मोनो मयदि अरुणाचल जाति दं मेघालयनि मानिया मा बादलंखि रायजो मेघर रायजो थायो मणिपुरखौ हमदो हिरा मुनि मुकुता रायजो बथ' मणिपुरि जाति गैया ओंखायनो मोजाङै सिन्था धारा खालामनानै सालिजारि खालामनानै नायनो थिनदों जेन' जंगि जाहाथा आन्दलन खालामनानै जाया आरो फारसेथिं गोदान रायजो बेसेबांबा गोबाव प्रसेस बन्द'मोन बाजपेयी अटल बिहारी बाजपेयीनिफ्राय 2000 सननिफ्राय मोनथाम गोदान रायजो जादों मोनथाम गोदान रायजोआ नोंथांमोना मिथिगौ झारखन्ड छत्तीसगढ़ उत्तराखन्ड झारखन्डआव सावथालफ्रा 63% मेजरिटि रान्चि दुमका बेफोरबादि एलेकायाव सावथालफ्रा 63% मेजरिटि थासेयावबो मानो सावथालनो बिनो हायाखै बिथांमोना मानो झारखन्ड लानांगौ झारखन्डनि माने मा झारियंगा भूमि बुशलेण्ड जुपहा जंगल रायजो एसामिसाव बर'नि बुंनो थाङोब्ला हाग्रा गायजोबनि रायजोआ मोनबाय
रायजो मोनखांना मा दाखि सावथालफोरनि आइडेन्टिटिया गोमाबाय सावथाला साथिबो गैला झारखन्डआव गोमायाखै जोंनि बर'फ्राल' बोरै होनो जे मास्टार रेस जोङो आइडेन्टिटिनि नामै नांदों बड'लेण्ड नङाब्ला जोंनि बर'आनो गोमाजोबगोन जोंनिल' बोरै गोमायो दानिया थांदों नोङो छत्तीस माने 36 इंलिसाव 36 होनो छत्तीसखौ गौर माने फर्ट किला 36 ता देब देबीफोरनि हिस्टरिकेल प्लेसखौ लानानै छत्तीसगढ़ गोदान रायजो लादों बाव थाग्राफ्रा जाबाय नागपुरी आदिबासीफोर बड' जाथि कमिउनिटि बेसिसाव थाङाखै नो डाउट जानो हागौ लिंगुइस्टिक दानिया थांदों नोङो उत्तराखन्डआव थाग्रा जाथिया जाबाय बयनिफ्राय बांसिन जाथि मेजरिटिया जाहैबाय गारवाल बिसोरना खुमाव रेजिमेन्ट दंलायलायो आर्मि रेजिमेन्ट बहाय माने खुमावलेण्ड गारवालेण्ड बिनो हायाखै उत्तराखन्डनि माने मा उत्तर माने साहा खोन्दोनि अंग राज्योसो बहाय रामदेव भूमि गारवालेण्ड नोङो खुमावलेण्ड बिनो हागौमोन ना मानो बियाखै आइडेन्टिटिनि नामै थारमाने आइडेन्टिटिनि नामै बियोब्ला एथनिकेल नामै बियोब्ला आरोबाव जे गुबुन जाथिनो गोदान रायजो होनांगौ दं भारताव 1600 एबाब जाथि कमिउनिटि दं लालुं कसारि मेस देउरि बर' उराव सावथाल नेपालि गार' सानबा जोंनावनो 250 मोनगोन सासे फिसानो बर'नो दब्लायसे जुदि बड'लेण्ड होयोब्ला नेपालिनो होनाङा नामा गार'नो होनाङा नामा दब्लायसे गार'लेण्ड राभा हासंलेण्ड बिया नामा दा बेफोरखौ नुहुरजोबनानै भारतबर्षआ जे जोङो बे जिनिसखौ होजाला सिगां जा ब्लेक एन्ड व्हाइट टाइमाव होबाय ओंखायनो नमेनक्लेचारा इन जेनेरेल जानांगौ जे नमेनक्लेचारजों रायजो डिमान्ड खालामगोन बे नमेनक्लेचारा पार्मानेन्ट पिस लाबोनो हायो जेरेखम जोंनाव उदियाचल बिब्ला सोर जनगोष्ठीया जोंखौ गाज्रि मोनगोन ना बे बर'नि नाम ना बे एसामिसनि नाम ना बे सावथालनि नाम रावबो गाज्रि मोननांगौ खोथा गैया बे एक्सेप्टेबल दिल्लीया जोंखौ लाखिनो हाया जोंहा रायजो मोननाया खाथां जायनि जुनै होनदों जों संबिधानजों जुजिनानैब्लाबो जों मोनो दानिया खोथा ओंखारनो हागौ जोङो बाउन्डारि वालफ्रावबो नुबावनो हायो तेलेंगाना इफ क्रिएटेड व्हाइ नट क्रिएट बड'लेण्ड खोथाथ' सैथोबादि है आइफोर आफाफोर तेलेंगाना मा नमेनक्लेचारजों जादों सालिजारि खालामनानैथ' नायदो बाव थाग्रा जाथिया जाहैबाय तेलुगु भाषा स्पिकिंआ जाहैबाय तेलुगु बिसोरखौ तेलुगु बियाखैना तेलेंगा माने हाजो मोनथाम खर'नि पिक जेरेखम गुवाहाटियाव लाल गणेश काला पाहार नीलाचल पाहार बे हाजो मोनथामखौ त्रिलिंगा होनो जानो हागौ लिंगुइस्टिक बिनि डिफिनिशना परिभाषाया नमेनक्लेचारा बेखौ मा बुजायदों हाजो मोनथामनि खर'नि रायजो बड' तेलुगुलेण्ड बियाखै दानिया होनगोनलाय लादाखआ बोरै जाखो जोंनिया बोरै जादिया लादाख माने हाइलेण्ड जिअग्राफिकेल एलेकासो बहाय हाजो पासिं वे हाजो बारग्रा बै थिखिनि बेखौ बे जिअग्राफिकेल एलेकायाव लादाख होनो बाव थाग्रा जाथिया जाबाय आर्यान लेपचा तामां नाना रोखोम जाथि भाषानि मानसि थायो होमब्ला बे नमेनक्लेचारखौ नोंथांमोन नायदो ओंखायनो बुंदों जोङो उदियाचल डिमान्डखौ आसामबो हेमन्त बिश्व शर्माबो आरो बै कमप्रिहेन्सिभ फाइनाल सल्युसन होननाय 27 तारिखआव जे जानाय 2000 सनाव बे 2020 नि जे 27 तारिखआव जानाय कमप्रिहेन्सिभ फाइनाल होननाय बे सेन्टेन्सआ बे नमेनक्लेचारा जोंनि उदियाचल होननाय डिमान्डखौ होबथानो हाया जायनि जुनै जोङो लामाया बारग'लांबाय ओंखायनो बुंदों आङो जे जोङो रायजोखौ जेरैखेलाबो मोनो बड'लेण्ड स्टेटआ जोब्बाय दा जोब्बायना जोबाखै जोंनि मानसिया बेखौबो थाल गैया गोदान दल संगठन ओंखारगासिनो दङ ओइ जों मोनो बेलाय लेखायावसो लिरलाबायनायबो होनो जोङो मावना लाना फैगोन माबोरै मोननांगौ नोङो बे चेप्टारा जोब्बाय जुदि बे नोङो दिल्ली फारसे जुदि एथनिकेल रायजो जागासिनो दंब्ला बिमोन जोंहा बुंनांगौ गैया गोरखालेण्डआबो माबादि फासिदों गोरखालेण्ड माने मा जोन जातिलाई लड़ाई करने एक्सपर्ट छ मरणलाई डर लाग्दैन बहादुर छ त्यसलाई नेपालीमा गोर्खा भन्छ जाति भाषायाव थांबाय बे जायगायाव जुदि दार्जिलिङनि नामै बिदिब्ला नोङो लादाखनि सिगां इउनियन जुदि जायो आरो जोंनि मानसिफ्रा मास्टार रेस होनो बर'खौ मास्टार रेस खालामनो नागिरदोंब्रा जों होमब्ला आदार्स माथो स्लेभ रेस उराव सावथाल दास कलिता बर'फ्रा गासिबो स्लेभ रेस मास्टार रेस थाब्लाथ' स्लेभ रेस थाथारनांगौ नोंखौ प्रभुत्व बर' जातिखौल' दोननो नागिरबाय नालाय गुबुना नोंनि दासि जाजोबनांगौ बे जिनिसफोरखौ इन्टारलकेटरफ्रा दिल्लीनि एक्सपार्ट कमिटिफ्रा गासिबो मिन्थिजोबगौ गादबनो नागिरदों सोबख'दों नासबदों दानथारदों खिथारदों होननाय भाषाबोथ' सेम जाहैगासिनो दङ जोंबो ना उराव सावथाल आदिबासि नेपालिखौ बर'खौल' मास्टार रेस खालामनो नागिरनानै आधार कास्टखौ जोङो डमिनेट खालामनो नागिरगासिनो दङ
जायनि जुनै फाइनाल स्टपखौहाय 27 जानुवारि 2020 आव होजादों बुजिबाय ओंखायनो जोङो मोजां सिन्था धारा खालामनानै आवगायनांगौ ओरैनो हाजार हाजार बर'फ्रा नस्थ' जाबाय गोदाव सोराव खायसे जेल हाजोआव दंलाबायो ओंखायनो रायजो राजासिम खावलायनाय जोंनि डिमान्डआ जाय एथनिकेल रायजो जाला गोदो जाबाय ब्लेक एन्ड व्हाइट टाइमाव लास्ट मोनसे उदाहरन होस्रानोसै आं हमना लादो दानि बाजाराव मुसलपुर हाथायाव 2 लाख थाखा लानानै आंनो गोदोनि ब्लेक एन्ड व्हाइट टिभिखौ नांफिनगौलै ओइ दखानदार बाबु हरना मोनबावगोन नामा मोनगोन बे टाइमाव पिरियडआ थांबाय थांखानाय समायखौ मोनला बे दखानदारा मा सानगोन बबेनि हाखरनिफ्राय फैजोबलाय ना गुदुङावसो दंमोन बे टाइमाव पिरियडआ थांबाय रायजो राजाफोर थांखांनाय समायखौ मोना ना दिल्लीयाव नोङो आयसा पारेख राजेश खान्ना दंबावो ना मुम्बाइआव ब्लेक एन्ड व्हाइट शुटिं खालामबावो ना कम्पानियानो दङ ब्लेक एन्ड व्हाइट टिभि खालामग्रा नोंथाङा जुदि टिभि बायथारबानांगौब्ला दानि जुगजों मिलायनाय HD LED कालार टिभिखौ बिब्लासो बाजाराव मोनगोन नोंला बै दखानदारा नोंथांखौ मा होगोन बबेनिफ्राय फैखो दासो बै ब्लेक एन्ड व्हाइट 40 दशक 30 दशकआव बड'हाबो बड'लेण्ड नांगौ नागाफ्राबो मोनदों होननाय भाषाया दिनैसो बोरै ओंखारफैखो बे टाइमाव पिरियडआ थांबाय बेखौ मोनफिनला ओंखायनो आं रायजो राजासिम खावलायनाय जेन' जोङो गावबागाव गियान आरो बुद्धिजों बिबेचनाजों सिन्था खालामनानै जोङो नंखाय लामाजों दैदेना जों मोननाया खाथां ओंखायनो बे उदियासल डिमान्डआव PTC आव बयबो जइन जानांगौ परबर्ती जोङो गणतान्त्रिक भाबै आवगायगोन आरो जोङो रायजो मोननाया खाथां ओंखायनो जों होनदों 2030 नि गेजेराव जों रायजोखौ लाबोगोन आरो जोङो गणतान्त्रिक गान्धीजीनि नीतिजों थांगोन एक गाल मारे तो दूसरा भी मार फिर भी अलग राज्य चाहिए उदियासल मांग के रहेंगे मिल के रहेंगे जोंखौ संबिधाननि लामाजों जोंखौ होबथानो हाया जों मोननाया खाथां धन्यबाद।